लोगोफोरनो बिदरानो बिदर जोहो इसे होबाय थायो जोहो एसेल' होदों आरो नोंनो सोर एसेल' होखो एसेल' सोर होखो नो एसे जादोब्रा बेखौ जाग्रो ओंखामखौलाय माथो मोनसेबो सोआखै नोङो ओंखामखौ एसे सो ग्रेभिखौ आं नांगौमोन ओंखामखौ सो ओंखामखौ एसे सोदोब्रा ओंखामखौबो जानांगौ ओंखामखौलाय माथो जाया नोंलाय गोथाव बेदरा मा बेदर जादों नोंलाय दाउ बेदरानो ओंखाम दङ नै दे ओंखामखौबो सोनानै देखाय माथो ओंखामखौ जाया नोंलाय मा ओंखामखौनो जायाखै ओंखामखौनो खब'सेबो जायाखै बेदरल' जायो ओंखामा जाब्रा ओंखामखौबो सो मानो बेदरल' जायो नोंलाय फैनायनि बेनो बिराद लेथ्राखा बेयाव ओंखाम नांबाय नै सिथमाव बोरै आखामलाय बे आखाम जादोब्रा नोंनि बै माबाया गथ'फ्रा बारा बेदर जानो हामा नोंहा गथ'ना बारा बेदर जानो हामा गथ'फ्रा नै बे आलु भाजाखौ जा बे आलु भाजा जा बेसेबां बेदर जायो नोंलाय जायासै बेखौ जाला ओंखाम जानो देखायदोब्रा लोगोफोरनो नायालै ओंखामा जा खेबसेसो जालाय ओंखामखौ खेबसे सोलाय बाबा दे ओंखामखौ जालाय नों नायगासिनो ना बेलाय नायगासिनो नुगासिनो नोंखौ नुगासिनो नोंखौ नुगासिनो नै हामा होनो बेदरा जादो गुड बय बाय होनो लोगोफोरखौ बाय हरदो होनबा सनाफोर साबसक्राइब खालाम फल' खालाम मामिखौ गुड नाइट सनाफोर I love you